ओम सरस्वत्यै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम कृष्ण कृष्ण कृष्ण। आच्छा मानगोनां नोंथां आरो नुजाथिनाय रायजो राजा नोंथांमोन, खान्थालबारि गामियाव मोनसे मोजां गोख्रों दैदेनगिरि सेंग्राफोरनि जोहै जोंना मोनसे अनसाय आफाद होननाय मोनसे आफाद दङ, रेजिस्टार्ड आफाद। बे आफादा गामिनि हाल-सालनि जिथु बेलेन्स, बे बेलेन्सखौ रैखा खालामनो जुनैनो बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो माने पर्बयाव हानाय पर्यन्त माने प्रग्रामखौ खालामनाय जायो। दिनै बे लेखानो दिनै 1431 सालनि मागो दाननि बसन्त पन्चमी तिथि, बे तिथिखौ लानानै जों गामिया जिहेतु ब्रह्म समाज, बेनिखायनो यज्ञनि आलों लानानै बिमा सरस्वतीनि बे तिथिखौ जोङो जोनोम सान हिसाबै फालिनो जों थाम-थिम खालामदों आरो दा सोलिबाय थादों। बेखिनियानो। आच्छा, बे मोजां सोंथिखौनो सोंदों नोंथाङा। बे हाल-सालाथ' आथिखालाव जोंनि हारि नाङैनो साग्लोबसारबाय होननानै बुंजायो। थेवब्लाबो बिनि गेजेरजोंनो जाय गामिफोराव गोख्रों मोनसे संगठन थायो, बे संगठनफ्रा हानाय पर्यन्त बेखौ गैया खालामनो नाजादों। बेनिखायनो बेफोर दिनैनि बे प्रग्रामा बेनिनो मोनसे सिनायथि। जों बुजायनो सेस्था खालामदों जे जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय गोदोर गोलाव हादोरारि महरै जों गसंथानानै मुलुगनि दरबाराव जों मानसि हिसाबै जोंनि बर' जाथिखौ सिनायथि होनो थाखाय जों मोनफ्रोमबो न'खरनि बिमा-बिफाफ्रा गाव गावनि गथ'खौ मोजां गाइड होनानै दैदेनलांनांगोन। आरो बे मोजां गियान मोननो थाखायनो दिनैनि फुजाखौ जों खालामनाय जादों। जिहेतु गियान दायिनि सरस्वती बिमाया, सुरनिनो मोदाइजो, गियाननि मोदाइजो बिथाङा। बेनिखायनो बिथांखौ खुलुमनानै जों हायो नामा जे गावनि गथ' गथायखौ मोजां लाइनाव लाबोनो, फरायहोनो, गाज्रि बेसादफोरखौ गारहोनो, सिनायहोनो, जे गाज्रि बे मोजां बेखौ सिनायनानै आवगायलांनो हायो नामा, सोलोंथाइ लानो हायो नामा, बेनि नाजानाय जादों। बे जोंनि खान्थालबारिनि अनसाय आफाद बे मावथिफोरखौ बेनिखायनो आं साबायखर होदों। आरो एसे आवगायाखैना जोंनि गामिया लेखानि बिथिङाव एसे डेभेलप जादों होननानै बुंजायो। जोंनि गामियाव दा आगोमा सासे इन्जिनियार अलरेडि ओंखारबाय। नामा मामोन? शिबचरन ब्रह्म, बिफानि नामा रमेश ब्रह्म। आरो आथिखालाव नै दा बावैसो जोंनि गामिनिफ्राय सासे डक्टर फरायबाय थादों। बिथाङाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो डिग्रिखौ लाना ओंखारबोगोन होननानै आं सानो। बिनि बिफानि नामा मनरन्जन ब्रह्म। आरो जों आसा खालामो बेबायदि जोंनिया गामिनि रायजो सेंग्रा सिख्ला गासै आइजो आफाद जयै लोगो नांनानै जुदि जों नाजानो सानोब्ला बा नाजायोब्ला, अब्लाना जों हयथ' फैगोन बारफोराव लागै जोंनि गामिनिफ्राय UPSC नि सासे, सानै, साथामसो जों दिहुननो हागोन होननानै मिजिं खालामो।